मालाय नानिया आंखौ गारना न'आवसो दोङो नानिया थांफालानो आंजों Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ दिनैहाय जोंहा मामायाबो जोंनि गुवाहाटीयावहाय थांगोन ओमफ्राय मामाया दखाननि माबा माबि बुस्थु बायनोबो थांगोन मामा आं लावदुम थांगोन जोङो ओमफ्राय आरो लोगो सानै दंबावो रौथायाव बिसोरबो थांगोन आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै जि मानसि दिनैयो एयावहा बेंक दोङो ना बेंकआवहा बिराद मानसिफोर फैयो आरो मा हाय होनना बुंहरलाय बिथिं जाहा आनैखौसो बैयो माबानि मा होनो बेंगाबारिनि आनैखौ हाय नांगौ थांबा अ हेल' जालाय भिडिअ'आ आरो दायो जों थांगासिनो नियन और ये जनाब भी नियन पहन रहा है नियन कलर और मेरा भी नियन कलर आं दहाय लोगो फैगोन होननानै मोनफैबाय मा मैगं जाबोनाय होनदो अमा बेदर लाइ भाजा ओमफ्राय दावदै भाजा मालाय बिहाव लानाव फैनायखाय बिराद सानसे बाद गैयै बेदर मिथिबाय लदा जालायलाय मारखौथ' बाङाय बाङाय लदा जामारदोंबा फार्स्ट आं भिडिअ नायनायाव बारा एसां माबा नङामोन एसे दा एकदम पुरा मिलिबाय आरो ना दादा बो एखाने मिल लागेছে नै दायो जोङो मोनफैबाय जालुकबारि जि गोबाव जाबायमोन इथिं लामाथिं फैया उइथिं स्लायदों उइथिं दायो फेन गोलैथारसिगौमोन आं दायो फेन्सियावहा मोनफैबाय गारि पार्किं थांबाय ओमफ्राय जोंहा मामाया ओरैनो उइदाउट रिजन जोंहानाव माने बेयावहा माने आलासि जाफैयाखै आरोना मामायाथ' दखान होयो नोंथांमोना मिथिखायो फिसा मोनसे दखान ओमफ्राय बेनि थाखायनो माने हलसेलार दखानावहाय जों थांगासिनो बे मालखौ लायनो आरोना बे जिथु दखाननि कस्मेटिक माबा माबि बेफोरखौ लायनो आरोना बेफोरखौनो थांगासिनो बे मस्जिद गलियाव बे मा होनो माबायाव मा होनगोन बेखौ मा होनगोन बावगारबाय आं बे गलिखौ दे जिखुनु बे पिकमिनि फेन्सिनि पिकमिनि खाथियाव आरो एरगोन नालाय हाबा जागोन बैसोन जानायखौ गानबाथाय पुरा नै एने काट कइराव झुमका लाखिले এইটো লগ বাইদেউ ডাঙৰটো ডাঙৰ সাইজ এইটো মানে মামালা 28 সাইজ বেয়াৰ মানক কিমান কেজি মাই হাসা পুরাবো বাইতো রোল পিসা পিসা লানি সিগি দেখলে এই দিকে একো গিবে জোর আছে এই পিসা একটু ডাঙর এটা আর গুণ ভোগান রাখো প্লাই মানে পিসা পিসা এই গুণ দুগুলো হওয়া তুমি কাটে তো নাই নিছে নাঙ্গো সে লাগি দেখে হাওয়া নাই তুমি ইমান ডাঙৰ ডাঙৰ হাবা হাবদা হাবদা দিলা সাই
थांनायनि नै सेन्टु किबा नुबाय हय एकदम डाঙर बान्दों मोनसे लागोन दे दा बान्दों हे बख'नायाव दिगदारथार ओमफ्राय बख'नायाव गोदोरथारना ने 그래 봐봐 살다 दिसे Puro dangat mo. 살다 나라기 sila 문니로 나온 거 살다 나라기 뭐 senang lah mundur lagan dah enggak benci bu itu nalar di biasa lo mau bikri lakukan ओमफ्राय नै दायो माखौ लागोन माखौ लाया पुरा डिसकास जाबाय थानानै ओमफ्राय दखानि माबा जादोंमोन दै ओमफ्राय नै दायो लाबाय माखौ लानांगौ बारा इसेबां लायाखै मा बुस्थुआ जोबदो बेखौल' लादो आरोना ओमफ्राय मामाया आरो मा लाबावगोनथाय नायनोसै र' दहयथ' बे कस्मेटिकफोरखौ लाबायना ओमफ्राय आरो एसे बे गथ'फोरनि ड्रेस ओमफ्राय मामानि दखानाव एसे ड्रेसबो दङ नालाय ओमफ्राय बे गथ'फोरनि विन्टार सिजननि जेनेबा ड्रेसफोरखौ बेखौ लादों आरो मामाया ओमफ्राय बेखिनिखौ लानानैनो जों थांनोसै ओमफ्राय मा होनो जोंहा मामा गैयाबाथाय एकदम बाबाया एकदम दुखु जाना थायो नालाय बेखायनो मामायाबो बारा गारनानै थानो हाया आरोना नेक्स्ट मर्निंआवनो थांफिनगोन मामाया सोरबाफोर जुदि दखान मा होनो दखान दङबा बिसोरथ' मिथिखागोन हलसेल माहा फानो ओमफ्राय मिथियाबाथाय आंनियावहा कमेन्ट खालामनानै सेयार हरबानो जाबाय आं खिन्थाना होगोन आरो दायो जोङो दा डिनारखौ मोजाङै खालामगोन नालाय ओमफ्राय बेखायनो मामाया होनबाय दाउखौनो जानो बेखायनो जों दाउखौ लांफैबाय ओमफ्राय अलरेडि मैगं थाइगं दंखायो ओमफ्राय जोंहा टेक्लिया न'आवसो दंहैयो नालाय जोंहा टेक्लिया न'निफ्राय फैयाखै आरोना ओमफ्राय आगै अनजनाल' दोङो नै ओमफ्राय जों ज'नो संनानै जानोसै ओमफ्राय आंथ' जाया नालाय बिसोर जासिगोन गोथाव माल बुस्थुआ नुवाखै आंनिया नुवाखै आंबो लादो दे आंखौबो लायाखै ना साननाङा आंबो लादो बै बस्तानिखौ सोरबा मानसिखौ थिखांना लाबोनाय बायसा नुदों मिथिबायना बस्ताखौ दोहैयो इसानि फुवाया नुनानै मा होनो ओइ नोंस्रालाय मास मोनसेनि बुस्थु जानो लाबोखाबाय नामालै होनदों आरोना दे माइरं बस्ताया नों थिखो दे खर'आव थिखो मा जानोखाय नै दायो बेफोर बुस्थुफोरखौ बायना लाबोजोब्बाय मामादों आंजों रायलायगासिनो ओमफ्राय नैबे मार्कारजों आङो दामफोरखौ लिरना हरनोसै नङाबा बेहा गोसोआव थायाना बैसो जानाय मानसि नङा होमबा ओमफ्राय इलाय बोसोर थायो नै बेखौ लाबोदो मोजां नुदों ना आसलि दामखौ खिथाया खिन्थु नङाबा हा दामालाय माथो एसेबांसोमोन मादै मानो गेमस्रिनि भिडिअ माथो एसेबांसो होनदोंमोन आङो दामखौ खिथाथ'वा दे आं लिरना हरनो माने बेखौ फान्थासि बियो थाइसे थाइनै लाब जानांगोन ना दखाननि मानसि जायाबालाय ओमफ्राय बिदि लाबोदो आरो बुस्थुफोर ओमफ्राय आं नै मोनसे लाखिखाबाय आरोना ओमफ्राय लिपस्टिकआवबो आं मोनसे लाखिगोन सा लोंखांबाय दा आं लांबाय दे मुलिखौ नङाबा बेखौ बिजिफोरखौ मोनसेयाव सोदों ओमफ्राय दायो माने जों मोनफैखांनानै रेस्ट लानानै दसे मोनसे बेड निउस मोनदों जाहाथ'फ्राल' ओरैबायदि दुस्थु ओमफ्राय गोलैनानै बै फुल दोननाय टाबाव
बेयावहा नांबायनो खर'आ नांनानै बाङाय दोलाबाय आरो ओमफ्राय दा हस्पिटालाव लांदो माने लांनानै लाबोसिगोन आरो बिराद बुस्थुना दामबाय थादों बोरैबा मोनलायलायबाय गोसोखौ माने आंबो आगान ओंखाम जादों नामा खुरना जाबाय खोमा दे होमबा दे आं मामानो माल बुस्थुफोरखौ लिरना होबाय थादो दा उनावहाय ओंखाम जानायावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ इसोर सानैया आङो दसे थानानै दुगैनोसै ओमफ्राय मा होनो मालाय बिस्रा ओंखाम जासिगोन आंहा काजल साजल नांलायलायलायबाय उन्दुदोंमोन आं दसे ओमफ्राय दायो जोंहा मामायाबो दसे रेस्ट लादोंमोन उन्दुबायसो थादों ओंखाम जानोसै खरसा देहाय नाना खर' सादों खरसा देहाय फाय ओंखाम जानोसै मामा संदो देखायदो आङो मामा फान्थाव फ्राय भिन्दि फ्राय ओंखाम ओमफ्राय नै दाउजो आलुजो ब्रकलि ओमफ्राय दालि खारै ओमफ्राय नारें ओमफ्राय आं जाया दिनै लावदुम आलासि फैनायखाय एखेबारे बेदरखौ हायना होलायनांगौ जालायलायदो आरो नङाबालाय हायनानै जायो इखौ जागोन इखौ आखाइ आथिंखौ जाया आंबाथ' इदिसो जायो ओइ माबाखौ दोनदोंना दोनाखै आंथ' गाबोन फुङाव जागोन ना बिखाया आयौ इखौ जागौमोन आं हे दिनै जाया दे जाजायो दे बेदरालाय जाजायो जाया आं काबेरिखौ नुनानै जेलेस जादों आंनि लोगो काबेरिया जि स्लिम जाबाय गोथाव जादोंना जायाखै जागोन दे हा गाराम जाबाय नालाय गेले माबायाबो जाफैदा जाफै जाफैखा ज'नो आं जायाले खालि बिनिया बियो आंखौ जासिबाय थागोन ओंखाम जाया होनबाबो सानफ्रोमबो जासिबाय थायो साला ओंखाम जाया होनबाबो बेनो रुमालागि होलांनानै होयो ओमफ्राय आं इयावनो जाफ्लाङो इयावनो लोदो जादों आङो मिथिबाय दा माइरं बोराया ओंखामा दे गोरा जाद्राय माइ बोरायसोना बेयो गोरा जायो नोंगो दे बा ओंखाम जाबाथाय एकदम खुलुमलायनानै जानांगौ नामा सासेया गेफे संबा उदै सायो हे सोर बुंनाय उदै सायो नालाय खाना खाने के लिए आ जाओ ओमफ्राय आंना नै मा लोंगोन मिथिबायना आं वाइट टि लोंगोन वाइट टि दैखेसो होबावनो र' दालिखौ मा माने नायाखै हायना जागोन र' हायना होबाय थानांगौ नामा मोदोम सेवनायनि माने आंनि लोगोआ मा रानथिदो जाबाय आंनि लोगोआ आंनि लोगोआ 71 केजिमोन मिथिबायना ओमफ्राय दायो आं बिखौ आखाइ फारसेदोंनो थिखांनो हायो बे फेसबुकाव जे आं फट' होदोंमोन ना सासे एसे गोसोम कालारनि सानैबो गानखादोंमोन दिसुन एसे गाहाया बेयो 71 केजिमोन ओमफ्राय दायो इमान रानथिं जाबाय आं 66 केजियानो दाबो बेसेबां जानो बेखायनो आं मटिभेट जाबाय एसेथाब 63 केजि जादों ना बेया मोदोम फिसा जामारबाय बाजालाय दिदि दाखालि होदो हे 63 नङा 50 सो जाबाय खोमा इयो हे बिराद मानोबा इदि रानथिं जा गोथाव नंगौना नङा खेबसे बुंना होला हा नोंथ' बिराद गोबाव जाबायमोन आंनि रुमाव फैया दिनै माबायसा मोनदो जोंहा मामाया ना माने फैनो गोसो जायोथ' खिन्थु बाबाया जोंहा थानो सुखुवा बिदि जायगायावहाय बेखायनो फैया ओमफ्राय आरो दा बाबाया माने मामा गैयाबाथाय बिराद गोदाव सोराव मोनोना ओमफ्राय फैया आरो ना सोरो ओंखाम नांगौबाला हो जाबाय होनना बुंनायसोर ओंखाम बिसोरखौ लांबा ओंखाम होफैयाखै नाङा दं दे
दे जाग्रो दे मेरा ये चाय पत्ती मानोना मा होनो र' आं खिथानो जा टुकलुखौ दे आं खिथादोंमोन दोहैयो बेड निउज गोलैनानै मा जादों होननाया सिलाय जालायलायदों आरोना खर'आवहा बिराद दुस्थुना मा होनो आरो पान जाहै गथाखौ लानानै पान जानाय हायला लादोंमोन ओमफ्राय लाबोदों बे हायाव माबा मोनसे बुस्थु बिनानै मोनाब्ला हायाव बाग्रिखायो बिराद गाजा आंलाय सिगाङाव बाग्रियोना बाग्रियामोनब्रा मोनाबालाय हा बाग्रियो हायाव बाग्रियाना नुदो गेमस्रि दैमारिया मोजांखाब्रा जाना हो ओंखामा मा अननानैसो साननो होदो माबा आंना आं इदि सानो आरोना पुरा माने गेस जायोना मा जायो जाथो किन्तु उनावहा माने बेमार जानाङा आरोना जि पेक पेक आं भिडिअ बानायबा मा होनो आङो इदि सानो आरोना जि जानो जाथो जानानै जानाय टाइमावहा रानथें जादों ओमफ्राय माबा मोनसे जाबाबो मोदोम जायि जाथो आरोना एनुका बार्गार जागोन आं एनुका पिज्जा जागोन एनुका चिकेन तन्दुरि अमा सावनाय किन्तु आङो दायो जाफ्लांसिगौमोन आरोना बिसोरखौ जानाय नुनानै किन्तु आं दा जेबो लुगैयाखै दाख्लैनिफ्रायनो जायासैना आङो 5 तारिखनिफ्राय जादों नामा आं न'आव थांनायाव हराव जानाय हराव जायाखैना दाख्लै एम्फौ लाथा संबाबो जायाखै आङो माबा है जायाखै नों इदिखायनो मिथिबायना बेलेगफोरा मा सापर्ट खालामो मटिभेट खालामो मिथिबाय बेखायनो काबेरिया मालाय स्लिम जाबाय नोंनियालाय माबा आंथ' बानलु बमब्राखौ मोनसे जानो हायाखै डाइरेक्ट So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you ओमफ्राय दायो आङो पुरा फ्रेश जानोसै दुगैनोसै मानोसै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय दे बाय बाय आङो गाबोननिफ्राय जिम लानोसै 7तानिफ्राय फुङावनो बिराद सिखारबायना मानो मोदोम रेजें होमबासो ना हे 7तायाव नङा दे 8तानिफ्राय लागोन न' नों दिनै नांगोन खिन्थु नों थाफाबाय थानांगोन आं खालामबाथाय थागारा जाया 7तायाव नों दिनै नांगोन नों खदाय थांगोन नामा जिमाव बा खदाय 3 मास 6 मास मानो थाङा आंलाय फुङाव सिखारनोसै आरो नों ओंखाम नांला खाथियाव नोंथ' थाङाबालाय बयबो सिखारखायो माथो मानसिफोरलाय सिखारो न'आव खालामबाय थाबाबो जायो न'आव खालामबाय थाना गोजान थांसैसो माबा अनलाइनबो लागोन नोंबो न'आवनो खालामसिगोन ना दायो मासैसो आङो दा थान्दा दिनथ' बारा मोनबाय दे ओरैनो मा थाखायनो मा नङा इनि बे आंनि लोगोनि जिथु ट्रेनार बेनि गार्लफ्रेन्डआ अनलाइन माबा फोरोङोनो इखौनो लानोसै होमबा न' अनलाइनावबा नोङो डाइरेक्ट ड्रेस आप खालामदो ओंखारदो ना बेखौनो लानोसै आंलाय आं रायलायहरनोसै गाबोन ना बेखौनो रायलायहरनानै जा ओंखारखांबाय नामा फालिखौ बेलेग होला मामानि थफ्लाफोरा नायलाय दखाननि नाफाम क्या नाफाम हे प्रभु आंथ' दुगैयाखै आंनो मा होनो आंथ' दुगैयाखै दे दिनै जोंहा मामाया फुजाखौ होनानै होबाय बे जाबाय आंनि फेभरेट भगबान दा सोरबा सासे भगबाना दुखु मोनलायलायगोन दिसुन होमबाबो मोजां मोननाय गाज्रि मोननाय थायोना नैबे जाहैबाय आंनि फेभरेट भगबान लाफिं बुद्धा ओमफ्राय बेयावहा दोङो शिब बाबा बे जाबाय लावदुमनि एकदमबारे फेभरेट भगबान आंनिया नैबेयो ओमफ्राय लावदुमनि फेभरेट भगबान शिब बाबाया ओमफ्राय जाहैबाय आरो बेयावहा लक्ष्मी दोङो भाई लक्ष्मीखौथ' नांगोन न'आवहा नङा होमबा ओमफ्राय आरो सासे दोङो गणेश गणपति बाप्पा ओमफ्राय आरो सरस्वतीनि लाबोनांगौ माने जोंनिया मन्दिरा बारा गिदिर नङा नालाय दायो बेखायनो बारा भगबान गैथ'आ आरो खिन्थु
माने भगबानाथ' सासेल' ना मा होनोमोनलाय साई बाबा सिरियालनिया मा होनोमोनलाय सबका मालिक एक हे हा थिग बेबायदिनो सबका मालिक एक हे ओमफ्राय मा संनानै दोनखो आंनि वाइटि आं दा सिखारदों माने औ दाउ मामाया ओंखाम जाखांबाय ना दालि और उसके बाद क्या है ओंखाम ओमफ्राय सबाय बिमा आलु फ्राय ब्रकलि भाजी दुकाननि दुकाननि दे